Good morning, friends. Welcome to my Bodoran Technical Mission channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो। दिनै आं नोंथांमोननो WhatsAppआव बोरै माने गुबुन रोखोमै टेक्स्ट खालामनो हायो स्टाइलिशआव बेनि सोमोन्दैसो नोंथांमोननो दिन्थिगोन। जे नोंथाङा लोगोफोरनो स्टाइलिशै एकदम लिरनानै टाइप खालामनानै नोंथांनि लोगोफोरखौ सरप्राइज खालामनो हागोन। बेनि सोमोन्दैसो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ लोगोसे नायलांबाय था आरो जायफ्रा आंनि चेनेलाव निउ भिजिटर्स बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनाव खेबसे क्लिक खालामनानै हो मानोना फैबाय थानाय भिडिअखौ थाबैनो नुनो मोनो। फैदो जोङो दायो भिडिअखौ जागायदोनि। जियानो जा नोंथांमोन आं एप्सखौ अपेन खालामबाय। आं नेक्स्ट खालामलांबाय था। आं नोंथांमोननि एप्सखौ दिन्थिगोन। एप्सखौ आं डिसक्रिपसनाव होआखै मानोना डिसक्रिपसनाव गोबाङानो नागिरना मोना नालाय डिसक्रिपसन माने मा बेखौ मिथिया। दा नैबे एप्सखौ अपेन खालामनायनि उनाव बेबायदि नेक्स्ट खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस नुगोन। ओमफ्राय बेल आइकनाव खेबसे क्लिक खालामनानै एक्सेसिबिलिटि सेटिं नोंथांमोननि जुदि नियाव डाइरेक्ट बेबायदि ओंखाराखैबा एल' पारमिसन खालामनांगोन नालाय एक्सेसिबिलिटि सेटिंआव नोंथाङा थां सेटिंआव थांनानै बेबायदि ओंखाराखैब्ला जुदि बेबायदि ओंखारब्लाथ' बेयाव क्लिक खालामनानै हो ओंखाराखैब्ला सेटिंआव थांनानै एक्सेसिबिलिटि सेटिंआव थांनानै पारमिसन एल' खालामना हो। बेखौ एल' खालामनानै होबाय पारमिसनखौ। जियानो जा बेक फैबानो जाबाय। बेनि उनाव नैबे इनाबल माने दिसेबोल खालामथ'ना लानि। दायो बेवहाय गोबां गुबुन रोखोमनि माने टेक्स्ट स्टाइल्स लिरनाय दङ आरो बेवहाय गोबां रोखोमै माने टेक्स्ट खालामनानै लोगोफोरखौ सरप्राइज खालामनो हागोन आरो बेबायदि गोबां दङ। नोंथाङा जेखौ चइस खालामो बेखौ नोंथाङा मा खालामनो हागोन लोगोफोरनो सेन्ड खालामनानै सरप्राइज खालामनो हागोन। दा जियानो जा मोनसे चुज खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनि। दा उल्था टेक्स्टखौ डेम' दिन्थिनो नोंथांमोननो। दा बेवहाय स्टाराव क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव बेखौ इनाबल खालामनानै होनांगोन। बेनिफ्राय बेखौ बेबायदिनो मिनिमाइज खालामनानै दोन मेक्सिमाइज खालामनाङा। मानो होनबा बेखौ बेनि बेकग्राउन्डखौ दानोब्ला मा जागोन बेकग्राउन्डखौ दानोब्ला नोंथां WhatsAppआव खामानि होनाय नङा। ओमफ्राय आङो WhatsAppखौ अपेन खालामनानै नोंथांमोननो माबायदि खामानि मावो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनि। आङो दहाय खेबसे ट्राइ नायदोंमोन। दा गुड मर्निं लिरनानै बे गोजौआव आइकन ओंखारगोन। बे आइकनाव खेबसे क्लिक खालामनानै हो बे आइकन ओंखारगोन। बेनि उनाव बे उल्था जागोन। सेन्ड खालामना हरबानो जागोन आरो होमबा बेबायदि नोंथांनि गोसो मथे चुज खालामनानै सेन्ड खालामना हरबानो जागोन। जेबो माने हार्ड नङा बेयो गोरलैसो। नोंथांमोनाबो बेखौ इउज खालामनानै नाय। दा आं एप्सखौ बहा मोनो नोंथांमोननो दिन्थिनि। आं नोंथांमोननो मोनसे खावलायो जे नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ क्लियार नुवाखैब्ला ब्लुर नुदोंब्ला अब्ला एसे बोफ्लेनानै नाय अब्लानो मा नुगोन क्लियार नुगोन। आरो खेबसेबो बुंबावदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ ब्लुर क्लियारै नुवाखैब्ला ब्लुर नुदोंब्ला मोलेले नुदोंब्ला अब्ला मा खालामनांगोन नोंथाङा एसे बोफ्लेनानै नाय अब्लानो क्लियार नुगोन। मानो होनबा फारसेनिफ्राय नायलांबाय थायोब्ला एसे ब्लुरै जालांबाय थायो। जियानो जा बे प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै नोंथाङा टाइप खालाम स्टाइलिश टेक्स्ट। दा बे आइकन ओंखारखागोन नालाय ओमफ्राय बेखौ प्ले स्ट'राव नोंथांमोना इनस्टल खालामनानै आं दहाय दिन्थिनाय बायदि बेबायदि खालामलांबाय था। बेखिनियानो नोंथांमोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालाम। गाज्रि मोनदोंबाथ' डिसलाइक खालाम आरो कमेन्ट बक्सआव माबाफोर सोंनो गोनां दंब्ला नोंथांमोना सोंनो हागोन। अके फ्रेन्ड्स, थेंक्स फर वाचिं। बाय बाय।